बहा थांनो ओंखारबोदों नोङो बिदि जोंगा मागा गाननानै? ओरै गिदिंलाबायोना हा नोंहालाय अबाय थाङो? जेबो खामानि गैया नोंखौ लोगो मोनगोन साननानैसो ओंखारबोदोंमोन आङो। थौना थांनो गोनां जेबो खामानि गैयाबा दसे जिरायहैनो। थौ दसेल' खिन्थु आं न'आव थाब थांफिननांगौ। सोमखोर बै हाजोआ जेरैबायदि समायना दिदोम जानानै दं आंनि न'खौ मोजां मोननाया बिदिनो दिदोम थाबाय थागोन। नोमा नोङो हे बेसिनो थां फाग्लि बेसिनो हाय सोर जाखो बिसोरलाय? बिसिनि आखला बिदिसो साला। आया माबा नोमासो होनबाय मोजां होनबा। आंथ' नोंखौ मोनाबा थैखागोन। र' साला नोंखौ बिमानसो खोन्थाहैगोन आं र'। न'आव मानसि दंना गैया जाखो? बाजै ओइ बाजै ओ बाजै बाजै न'आव दंना गैया जाखोब्रा? न'आव रावबो दंना गैया जाखो? आगै फैदों? औ बाजै। नों दाखौ नांगौमोन? जागोन बाजै आदाखौ मोनाबाबो जायो नोंजों जागोन। माथो खबरमोन आगै दे फोरमायदो। माबा बाजै बै खोलाफारायाव आं मोसौ दोस्लायहैबा जोंना बियादै बिजेन्थिया बैनि सोमखोरजों बिफां सायाव जिरायनानै रायलायगासिनो दङ। हाब बिनि आखला बिदिसो बेफोरबादि सोलिगासिनो दं बियो। जै बोरैबा नोंनि न'खर आरो आंनि न'खरा जों सानैनि मोजां मोनलायनायखौ मानियाबा जों सानैजों खारना हाबा जाहैगोन दे। थोद जाम्बि जों खारना हाबा जायोबा जोंनि आइखौ सोर नायनांगौ जाखो? एसे हमथा बाजै नोंसोरबो नुखाबाय सोमखोरनि न'खरा माबायदि। न'आव फैग्रोथोंसैल' बियो बेखौनो आंखौ लोगोनाव थांनो होननानै थगायलांदों बियो। बिनि आसलि लोगोआ बेसो। आं थांसै नामा बाजै? गोबावबो जाफैलायलांबाय। दे आगै नै आगै बेफोरबादि खोथाखौ लामा सामा दारायलायलाबाय दे। औ बाजै आंबो मिथिखायो नोंनिखायसो खोन्थाफैदों आं बाजै। थाङो दे। ज' थांसै। थ' आयै ओइ आयै ओइ आयै मा आफा? फै आयै नोंजों माबा मोनसे खोथा रायलायनांगौ दंमोन। मा खोथा रायलायनो आफा? माबालै आयै बिजिन्थिया आंखौ मोजां मोनो होनदों आरो आंखौ मोनाबा थैगोन मागोनसो होनलाबायदों। आं दा मा खालामनांगौ जाखो? हाबाब फिसा खबरदार फिसा खबरदार बे सिख्लानिफ्राय गोजानाव थानायानो गाहाम नोङो। होमबा दाख्लै बिदिन्थि फैनायनि जाहोना बेसोमोन। दाख्लै फैखांबाय जोंनाव फिसा। मा बिदिन्थि फैदोंमोन आयै? औ फिसा नोंखौ नागिरनानै फैदोंमोन। गोसोखौ हमथा फिसा नोंबो मेगनजों नुबोखानाय बिसोर गोजौ थाखोनि मानसि। नोंनावबो साननो हानाय बुजिनो हानाय गोहोआ दंसै। ओमफ्राय दाबायदियाव आंनि मुं लानानै माबा मोनसे जायोबा आं मा खालामगोन आयै? नों बेखौ मोजाङै बुजायना हो आफा। नोंसोर सानैनि मोजां मोनलायनाया माब्लाबाबो जाफुङा आं बेखौ बुंखायो। नोंहा बिफा गैया फिसा नोंखौ उन सिगां नायसग्रा बेंसग्रा रावबो गैया। दानो माबा मोनसे बुंहैगोन दानो उल्थासो नाख्रेबगोन। बेखायनो हानायमानि गोजानाव था फिसा। जागोन दे आयै आं नोंनि बुंनायफोरखौ मानिगोन। दे थांथां आयै खामानि मावहैदो। दे नै बिफा फिसाजोखौ मोजाङै सासन खालामबा खालामदोसो नोङो। हा मा जाखो? मा जानायनि सासन होनो? हनै नोंना फिसाजो मोजाङा सोमखोरजों गोसो थोलायोनो ना गामियाव बिजामादै लानोसै नोङो? हा बिमा मा बुंखो नों बेफोरखौ?
फिसाजोखौ मानो सामलायनो हादिया नोङो बिमा? आं सामलायनो ना नों सामलायनो? न'आव बिमाया थायो ना बिफाया थायो? आं बायहेरायाव थाङो। न'आव नोंसो थायो। मानो नुवाखै नों? बोजों थाङो आंलाय बोजों मा फैयो फिसाखौ। मिथिगौसै? मा मिथिनोसो होनदों? मा मिथिनो? नोंबो दायनानावबो दं। नोंबो फिसाजोनि खोथा बानस'ग्रा माखासे। आं हले एबाराव जेबो मिथिलाहाय। मोजां मिलायना फैबानो नारसो नुस्राव होथारनोसै आं। नोंबो एबाराव जेबो बुंनो मोननाय नङाहाय। मानसिया मोजांबालाय मानोथो हरा जानो? मानसिखौथ' फैहोग्रोदो आगय। हाब बेवाइ आब' माथो जमा जमा खाथार औ। नामखौनो रायलायबाय थाखादोंमोन नामासै? नै जिरायदो नै जिरायदो। ओइ जेबो नङा जायो। जिरायदो। लाफास्रि मोनबाय एबार नागिरनाया मोनबाय? मोनबायमोनहाय नोंसोरनो जेरैबायदि नांगौ बेबायदिखौनो नागिरबायमोन आङो। हे माबाफोर मावो नामा बेवाइ? माबाफोर मावो मानसिया? माबाफोर मावो? हौवायाथ' इन्जिनियारनोहाय न'खरफ्राबो बिराद मोजां खाथार मानसियाबो जौस्रां बेस्रां नायनो मोजां खाथार खिन्थु दाखालिनि बायदि आंखौ लासिं सिं खालामनो मोननाय नङाहाय। खालामला एबार बिदि खालामला नारसो नुरसोबाबो हरथारनोसै जोङो। हा बेवाइ न'आवनो फैगोन ना बाहेराफ्राव लोगो हमगोन जाखो? फैनायाथ' नोंसिनावनो फैनो होनदोंमोनहाय। दा मानसिफोरनोबो नोंसिनि फिसाजोनि फट'खौ हरखाबाय आङो। बिसोरथ' फसायखाथारबायानो। दा नोंस्रासो मा होनो बेवाइ? रायलायनांला बेजों रायलायनांला आंजों रायलायदो नोंल' खोथाखौ थिग खालामदो। दे बेवाइ नों खालि हौवाखौल' फाइनाल खालामदो। नोंनि खुगानिफ्राय आथिंसिम इसिबां खरस जादों आं बेफोरखौ दोनथ' बेवाइ खालि नोंसोरो थारिखफोरखौल' थिग खालामदो। नांगौबा बेफोरखौ उनावहाय ज' स्राय लानानै थांगोन आङो। बिसिना माथो खालि थाखा फैसानिल' खामानिखौथ' जाग्रोनो हो खामानियानो जास्लाबनो मोना। नै बिमा नैबे 20 तारिखखौ लानोसै नैबे मासनिखौ। रबिबारखा बारायाबो बयबो सोलाबलायखायो बेखौनो लानोसै नोंथां बेवाइ। दे जुदि नोंसोर थिग जाबायबा आं बिसोरनोबो खोन्थाहरनोसै। दे बिदिब्ला आंबो थांसै नामा? न'आवबो एसे खामानि दङ। थांसै बेवाइ औ दसे जिराय जाबावगौमोन। नांला खामानि दं आंहाबो न'आव। दे देनां उनाव मोजां स्राय जाहोनोसै आं नोंखौ। दे जेबो नङा बेफोर जोंना देनां उनाव जाबाय थागोन। उनाव रायलायनोसै बेवाइ जोंनिखौ। ओइ आइ अबाव थांनो? आं हले नोंखौ माबा मोनसे खोनादों। लोगोनाव थांनो आयै सोरनिफ्राय मा खोनालायखो नोङो? नै आइ आं नोंखौ माबा मोनसे खोनादों। नों माथो सोमखोरखौ मोजां मोनो होनलाय? औ आं मोजां मोनो सोमखोरखौ। ओइ बेथि नों बांद्रायथारबायना? आं हले खोथा होखाबाय लाफास्रिया 20 तारिखआव लाना फैसिगोन। आं मिथिया सोर नायनो फैग्रा बियो आं न' सिंनिफ्रायनो ओंखारखाया। सिरि था बांद्राय जाथारबाय नोङो। नुबाय नोङो नोंसोरजोनि आखलखौ? हामा आइ जों नोंनि मोजांखौ सानदों। नों मानो बिदि अहं देखायो आइ? आं मिथिया आंनो नांगौ। जानो हाया बियो माब्लाबाबो नैबे नोमा थासान्दियाव। र' बिमा लासै बुजायगोन। बिदि खदा खरिजों जानाय नङा लासै नङाबा बिमा। गोरलै नंला बे लासै होननायखौ लानो। आया मा जालाबायखो? बेफोर मा आखल जाखो बिदिनोसै? नों आंनि मोजां मोननायखौ एसे बुजियासै ना? दिनै बेफोरखौ मा बुंलाबायखो नोंलाय? सोमखोर नों आंखौ गनायमारगोन ना गनायमारा जाखो? बिदिनोसै नोंबो मिथिगौ आंबो मिथिगौ जों सानैनि न'खरा माब्लाबाबो गोरोबलायनो हाया होनना। बेफोरखौ आं जेबो मिथिया आंनो नोंखौ नांगौ। नों मिन्थिनानै लाखा आं नोंखौ मोनाबा जिउखौ फोजोबनानै लागोन। मानसिया जिउखौ ओरैनो मोनदों नामा? नों खालि जेखि खोथा रायलाया मानो जिउखौ फोजोबनोल' बुङो। नोंनि जिउखौ फोजोबनानै लाबा नोंनि बिमा बिफाखौ सोर नायगोन? नों आंनि मोजां मोननायखौ एरा खालामदोंना? जेब्ला आं रुंसार जानानै थांगोन अब्ला बै समाव आंखौ गाबबाबो मोननाय नङा।